खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदि बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मानगोनां गोजौ थाखोनि अफिस सामलायगिरि बिथांमोनहा बिटिआरनि ओनसोलाव दैबाना आरो मिथिंगायारि खैफोदनि थासारिफ्राव मदद होनो थाखाय सिभ केयार फान्डआव 1,59,900 रां दान हिसाबै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'नि आखायाव गथायदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दं मैया चिरां जिल्लानि लावख्रिगुरि रिलिफ केम्पआव आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि मन्त्रि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म आरो एमपि मानगोनां रोंगोरा नार्जारी एमएलए मानगोनां जयन्त बसुमतारी बिथांमोनहा नायगिदिंहैदों आरो नांगौ जानाय मुवा बेसादफोर रानना हैदों होनना खौरां मोननाय जादों। आरो लावख्रिगुरि ओनसोलनि दै खुरखानाय ओनसोलखौबो नायनानै नांगौ बादि हेफाजाब होगोन होनना फोरमायदों होनना मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाथ्रा होबोदों होनना खौरां मोन्दों। थामथियाव दं मैया BTC सेक्रेटारियेट अफिसआव हाग्रा सम्पदखौ रैखा खालामनायनि सायाव मोनसे मेल जानानै थाङो होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मासिगिरि बिबानखौ लादोंमोन आसामनि हाग्रा बिफाननि केबिनेट मन्त्रि मानगोनां चन्द्रमहन पाटवारी बिथाङा। बे गोनांथार सावरायमेलाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर', मावफुं सोद्रोमाफोर मानगोनां रन्जित बसुमतारी, मानगोनां डक्टर निलुत स्वरगियारि, एडिशनेल चिफ सेक्रेटारि हाग्रा बिफान मानगोनां रवि शंकर प्रसाद, एमके यादव, PCCF SOFF मानास हारिमायारि पार्कनि डाइरेक्टर, बिटिआरनि गासै DFO बिथांमोन आरो माखासे गोजौ थाखोनि बिबानगिरि बिथांमोनहा बे सावरायमेलाव नुजाहैदोंमोन होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथियाव दं बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि आयुष गारखौ बरपेटा जिल्लायाव, चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार सावखौ नगाव जिल्लायाव जिल्ला बेंगिरि महरै सोलाय-सोल' खालामो आरो गसाइगाव महकुमानि महकुमा बेंगिरि मासान्दा फार्टिनखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि महरै सोलाय-सोल' खालामो होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दं क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय सानजा बदानपुर गामियाव सानै मोजां मोनलायनाय सेंग्रा आरो सिख्लाया गोदोनायाव दौलें नांना जिउ खोमाना लादों होनना ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जादों। मख'जाथावदि जाथायखौ पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं, नाथाय बिनि जेबो रोखा मिथिनाय जाथ'वाखै मा जाहोनाव गावसोरनि जिउखौ फोजोबना लाखो। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।